खुलुमबाय आं दिनै CSP Advice 365 चेनेल जों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली भारतनि मुंदांखा फ्रीडम फाइटार मानगोनां रुंसारि नेताजी सुभाष चन्द्र बसनि मोनसे बोसोनथिखौ लानानै दिनैनि बे कन्टेन्टआव आं सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना बे कन्टेन्टनि जै गोबां खोथाखौ मोनथिनो हागोन आरो जों जिउआव माबा मोनसे टारगेट लायोब्ला बे टारगेटखौ जोङो माबोरै हासिल खालामनांगौ बेनि सायाव नोंथांमोना बे नेताजी सुभाष चन्द्र बसनि बोसोनथिनि जोरै नोंथांमोना मोनथिनो हागोन। फै जों दानिया नेताजी सुभाष चन्द्र बसआ जोंनो मा होदों आरो बे बिथांनि गाइडलाइन थामहिनबा बिथांनि बोसोनथिनि जोहै जोङो मा नागिरना मोनो बिनि सायाव आं सावरायसोमनो नाजानाय जाबाय। नेताजी सुभाष चन्द्र बसखौ बयबो मिथिगौ आरो बिथाङा सासे खोब रोंगौथि गोनां आरो गुनि गियानि आरो भारतनि मादावनो साबसिनै सोलोंथाइ बिथिङाव सोलोंथाइ लानो हानाय सासे सुबुं होननानै जों बुंनांगोन। दा कन्टेन्टखौ सावरायनायनि आगोलाव जों नेताजी सुभाष चन्द्रआ मा बुंदों बेखौ जों मिथिग्रोना लानायनि गोनांथि दं होननानै आं सानो। जोंनि जागायनाया जेसेबांनो दुखु गोनां जायाथों मानो, जोंनि लामाया जेसेबांनो गिथावना आरो हेंथा गोनां जाथों, अब्लाबो जों दावगालांनांगोन। जाफुंसारनायनि सानफ्रा गोबाव जानो हागौ, अब्लाबो बियो फैथारगोना रोखा। सुभाष चन्द्र बस। जोंनि जागायनाया जेसेबांनो दुखु गोनां जायाथों मानो, जोंनि लामाया जेसेबांनो गिथावना आरो हेंथा गोनां जाथों, अब्लाबो जों दावगालांनांगोन। जाफुंसारनायनि सानफ्रा गोबाव जानो हागौ, अब्लाबो बियो फैथारगोन रोखा। दा बे खोथानिफ्राय जों मिथिनो हायो जोंनि जागायनाया प्रथम जागायनाया बा गिबि खामानि मावनाया नों जा थांखिखौ लानानै नों खामानिखौ मावनो नाजायो बे थांखिखौ जोङो सानसेनो होसोना मोना। बेनिखायनो सुभाष चन्द्रआ बुंदों नों माबा मोनसे थांखिखौ नों हासिल खालामनो नांगौबा गिबियावनो नोङो दुखु दाहा सहायग्रोनांगोन आरो दुखु दाहा सहायनायनि गेजेरजोंसो नों नोंनि थांखियाव सहैनो हागोन। बेनिखायनो जोंनि जागायनाया जेसेबांनो दुखु गोनां जायाथों मानो, जोङो जेसेबां दुखु गोनाङानो जायाथों मानो, जेसेबां गिथावनायानो जाथों आरो जेसेबां हेंथा गोनाङानो जाथों, नोङो अब्लाबो बे नों थांखि लानायखौ नों मालाबाबो नागारनो नाङा। मा होनदों? अब्लाबो जों दावगालांनांगोन। जाफुंसारनायनि सानफ्रा नोंथांनि थाखाय माब्लाबा गोबाव जानो हागौ। सोरबा 1 बोसोरनि गेजेराव बबेबा खामानिखौ मावफुंनो नाजायो, सोरबा 2 बोसोराव, सोरबाया गावनि केरियारखौ 10+12 बा आफ्टार मास्टार डिग्री आफ्टार ग्रेजुएशन बे गावनि सोरबा IAS IPS ACS अफिसार जाहैनायनि सिमां लायो आरो खायसेया 10+12 नि जै माबा मोनसे टेक्निकेल एडुकेशन लानानै बा डक्टर इन्जिनियार फरायनानै गावखौ सासे राफोद सुबुं दानो नाजायो। बेनिखायनो बुंदों जाफुंसारनायनि सानफ्रा गोबाव जानो हागौ, अब्लाबो बियो फैथारगोना रोखा। बा नों जुदि मोजां रोखोमै नोंनि साननाय, नोंनि मावनाय, नोंनि नाजानायफोरखौ नोङो आबाद खालामोब्ला बे नोंनि दुखु दाहा सहायनानै नोंनि केरियारनि थाखाय नोङो गोरबो इसिङाव जा आबाद फोनानै दोनदों बा फुलि गायदों, बे फुलिखौ नों फोथांनो नांगोन, बेरा दुमनांगोन, हासार होनांगोन। थिग बिदिनो नोंनि गोसोआव नों मोनसे दिदोम थांखि लानानै नोंनि थांखियाव सहैनो थाखाय नों अरायबो पेडेल गानांगोन। जुदि नोङो नोंनि थांखिनि पेडेल गानायखौ नों जुदि सा ससेयाव हगारोब्ला नोंनि साइकेला थाबथाहैगोन, नोंनि नाजानाया थाबथाहैगोन। बेनिखायनो नों थांखियाव सहैयागौमानि नोंनि पेडेलखौ गाबायानो था, अब्लानो नों थांखियाव सहैगोन। बेनिखायनो सुभाष चन्द्र बसआ बुंदों जोंनि जागायनाया जेसेबां दुखु गोनाङानो जायाथों मानो, जोंनि लामाया जेसेबांनो गिथावना आरो हेंथा गोनां जायाथों मानो, अब्लाबो जों
दावगालांनांगोन। जाफुंसारनायनि सानफ्रा सोरनिबा जिउआव मा उन सिगां जानो हागौ, अब्लाबो बे साना सानसे फैथारगोन। खालि नोङो नोंनि थांखि लानायफोरखौल' सा ससेयाव जाल्दाब गारनानै ज्राब नागारनानै नोङो उनफारसे खारखुमानो नाङा। मानोना दावहा फोथाराव नों दावहा नांनो थाङाबासिनो आं बे दावहायाव जेनगोन होननानै जाय सुबुङा जिउआव थांखि लायो, बे सुबुङा मालाबाबो देरहासारनायनि मुकुटखौ एबा जाफुंसारनायनि जि मजा बेखौ मोननो हाया। बेनिखायनो जायफ्रा गोसोदाद लानानै जोहोलाव आखु दानानै बा जोहोलाव आखु लानानै खामानिखौ मावगोन, अब्लानो नों खामानियाव देरहासार जागोन। बेनिखायनो सुभाष चन्द्रआ बुंदों, नों माबा मोनसे खामानि मावनायनि आगराव नोङो जिउआव दुखु जारला सहायनो गोनां जागोन। सोरबाया बे दुखु जारलाखौ सहायनो गिनानै बा हेंथाखौ गिनानै गावनि नाजानायखौ जाल्दाब गारो, अब्ला बियो दावगालांनो नाजाब्लाबो बियो जाफुंसारनायखौ मोननाय नङा। नाथाय जाय सुबुङा दुखु जारला गिथावना आरो बायदि जेंना जेंसिखौ सौसिनानै दावगालांबाय थागोन, बियो सानसे गोबावजोंब्लाबो बे गावनि जाफुंसारनायखौ मोनहैगोन। बेनिखायनो बुंदों, नों जुदि नाजाबाय थायोब्ला नों नाजानायनि फिथाइखौ सानसे मोनगोन। बेनिखायनो बुंदों, जाफुंसारनायनि सानफ्रा गोबाव जानो हागौ, अब्लाबो बियो फैथारगोना रोखा। दा जों मिथिबाय सुभाष चन्द्र बसुआ मा बुंदों। बेनिखायनो जोङो नार्भास जानो नाङा, लोरबां जानो नाङा। सोरबा गोरिब निखावरिनि उदैयाव जोनोम लायो, सोरबाया धोनिनि उदैयाव जोनोम लायो। बयनिबो जोनोम लानायनि जि प्रसेस, बे प्रसेसफ्रा गुबुन गुबुन जानो हागौ। नाथाय धोनियानो जा गोरिबानो जा, जुदि मोजां रोखोमै नों थांखि लानानै खामानिखौ मावनो नाजायोब्ला, खैदां खैफोद दुखु जारला आरो हेंथा हेंसिखौ नेवसिनानै मानसिया गावनि थांखियाव सहैनो नाजायोब्ला, बेयो गोबावजोंब्लाबो सानसे गावनि थांखियाव मोनहैगोन आरो बे थांखियाव मोनहैगोना अराय रोखा। बेनिखायनो सुभाष चन्द्रआ बुंदों, जोंनि जागायनाया जेसेबांनो दुखु गोनां जायाथों मानो, जोंनि लामाया जेसेबांनो गिथावना आरो हेंथा गोनां जायाथों मानो, अब्लाबो जों दावगालांनांगोन। जाफुंसारनायनि सानफ्रा गोबाव जानो हागौ, अब्लाबो बियो फैथारगोना रोखा। जोङो बेनिखायनो जिउआव मालाबाबो दुखु दाहा जों गेजेन जानानै थानो नाङा। हेंथा हेंसि खैदां खैफोदखौ गिनानै थानो नाङा। बेनिखायनो सुभाष चन्द्रआ बुंदों, नोंनि खामानिखौ जागायनाय समाव नोङो गोबां दुखु जारला हेंथा आरो गिथावना थासारिजों मोगा मोगि जानो हागौ, अब्लाबो नों गिनो नाङा। आरो नोङो गियाबासिनो बाया मोजोमाबासिनो नों थांखियाव सहैनो नाजायोब्ला, बे नों लानाय थांखिया जेसेबां गोरायानो जायाथों मानो, बियो सानसे फैथारगोन, बियो रोखा होननानै बुंदों। बेनिखायनो जायफ्रा गावनि सायाव टु माच कनफिडेन्स दङ, गावनि सायाव फोथायनाय लानानै आं सासे डाक्टर जानो हागोन, आं सासे इन्जिनियार जानो हाथारगोन, आं सासे मोजाङारि आबाद जानो हागोन, आं सासे प्रडिउसार जानो हागोन, आं सासे मोसागिरि जानो हागोन, आं सासे रोजाबगिरि जानो हागोन, बेफोरबायदिनो बायदि बिफानखौ लानानै उन्दैनिफ्रायनो जुदि प्रिपारेसन खालामबोयोब्ला, बे प्रिपारेसना गोरानिफ्राय गोरा जाबोनानै मोनसे बुब्लियाव बे खामानिफ्रा गोरलै जायो। गिबि बुब्लियाव जेखि जाया खामानियानो जायाथों मानो, बेखौ मावनो थांनायाव साफ्रोमबो मानसियानो गोब्राब मोनो। नाथाय बे एखे रोखोमनि खामानिखौनो जुदि सानफ्रोमबो खालामबाय थायोब्ला, मावबाय थायोब्ला, नाजाबाय थायोब्ला, नोङो गोरलै मोनो। सासे मानसिया गिबियाव जानो हागौ मासे मोसाखौ गिनानै खारनो हागौ, नाथाय बे मासे मोसाखौ माबादि सोलो बुद्धि खालामनानै बेखौ सिखार खालामनांगोन, बेखौ हमनांगोन, बिनि सोलो बुद्धिया सासे सिखारिनाव, सासे मैहुरानाव थायोब्ला, बे गिथावना मोसाखौबो जे सानानै एबा सिखार खालामनानै बेयो मा हमनो हायो। थिग बिदिनो जोंनि नाजानायफ्रा फिसा गेदेर जानो हागौ। बे नाजानायखौ नों हमनो थाखाय नोङो गोरबो बिखायाव नोङो साहस बा गोहो फिसिनांगोन। बे गोहो फिसिनायखौ नों लोरबां रोखोमै दाबा जानाय नङा, नों खोब मोजां रोखोमै आदर लानांगोन। दा उन्दैनिफ्रायनो जों जुदि आदर लायोब्ला, बे आबाद एबा फसलखौ जों मोननो हायो।
दा बेबायदिनो मानसिनि बिथिङाव बे एखे रोखोमनि बेनिखायनो जोंनि मिजिंफोरखौ जों मिजिंल' लाब्ला जानाय नङा जोंनि थांखिखौ जों थांखि महरैल' दाबा जानाय नङा जोङो जोंनि मिजिंनि माराखौ नाजोबागौ मानि जोङो मिजिंखौ नागारनो नाङा बेनिखायनो सुभाष चन्द्रआ बुंदों जेसेबां मानि नोंनि नाजाजेननायाव जेसेबां दुखु दाहा खैदां खैफोद फैयाथों मानो आरो बावहाय जेसेबां गिथावना थासारिया नोंनि सिगाङाव गसंथियाथों मानो नों बेखौ गिनो नाङा होनना बुंदों आरो नों बेबायदि गिया मोजोमा नोंनि थांखिखौ नाजासोंबाय थायोब्ला नोंनि थांखिया सानसे जाफुंगोन बियो रोखा होननानै सुभाष चन्द्रआ बुंदों बेनिखायनो फै जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोर नोंसोर सा ससेयावनो गोसो बायग्लिनानै गावनि केरियार दानायनि दावाखौ गारनो नाङा जों जिउआव मानसिनि जिउआव गोबां आंखाल आरो खैदां खैफोद थाखायो बे खैदां खैफोदखौ जाय मानसिया नेवसिगारनानै गावनि थांखियाव सहैनो हागोन बेनो देरहासार जागोन बेनिखायनो दावहा फोथाराव नों दावहा नाङाबासिनो आं बे दावहायाव जेनखागोन होननानै खारखुमाग्रा सुबुङा मालाबाबो देरहासारनायखौ मोननो हाया बेनिखायनो सुभाष चन्द्र बसुआ जोंनो खोब बेसेन गोनां बोसोनथि होदों जों बे सुभाष चन्द्र बसनि बोसोनथिनि जोहै गावखौ दानायाव जों बावसोमनि आरो बिथांनि जि बोसोनथि गाइडलाइन बिनि जोहै जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बिनि सिङाव हाबनानै खामानि मावोब्ला जोङो सानसे गावनि थांखियाव सहैनो हागोन होननानै आं मिजिं थियो दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव सावरायसोमनो नाजाला मिजिंथियो नोंथांमोना दिनैनि बे बोसोनथिनि गेजेरजों गोबां खोथा मिथिना लानो हागोन होननानै आं सानो जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि फेसबुक पेज थामहिनबा JSB Advice 365 फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो फल' खालामना ला जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनिसिम अरायसम सहैबाय थायो बेखौ मिजिं थिनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर'